Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर बे भिडिअआ मैयानिजोंनो खालामनायमोन दे गोलावद्राय जाजानो गिनानै माने आङो एक्सट्रा खालामफिननाय जाबाय थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना कमेडियान दंफैयोनो थ' बिसोर गामियाव शुटिं लागोन आरो ओमफ्राय दा बेयावनो दसे माने नायनो होनना फैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय ओंखाम उखैनो हाला ओमफ्राय दाबो फैया आरोना माने लाइब्रेरियाव जमा जादों गामिनि मानसिफ्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय दा बै न'खरसेयाव माने शुटिं दङनो थ' बेखौनो नायनो थांगासिनो आरोना लोगोफोर आं फैनायनि थाखाय बिराद देलायनो मोनासै आरो लोगोफ्रा देलाय देलाय मालाय लाइब्रेरियाव ज' जादों थ' आंबो दसे थाफादोंमोन आरोना थारैनो नुफैमारबाय आरोना लोगोफोर दा माने शुटिं सोलिगासिनो दङ नै नोंथांमोना ससे नुखाबाय आरो नायबावदो आरोना जा हायो आं दिन्थिनो नाजागोन नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय लोगोफोर ससे सुदा माने नैबावहाय कमप्लिट जाबाय आरोबाव बाखि दंबावो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे एलपि स्कुलनि फिल्ड बेवहाय माने गासिबो गामिनि मानसिफोरा माने ज' जादों आरोना थ' बेयावबो मोनसे शुट जागोन लोगोफोर नोंथांमोना नायलां माबायदि शुट नुनो मोनगोन आरोना भिडिअनि गेजेरजों बेवहाय माने मिटिं खालामनाय जागोन आरोना नै बेवहाय ज' नुदों नोंथांमोना बेवहायनो माने मिटिं जागोन आरो बिग्राय आरो जोंहा आगै दैमुनि मिटिङा बेयावनो जागोन आरोना ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन बायदि मोन्दों आं बे मिउजिक भिडिअखौ आरोना लोगोफोर बैसागुआवनो बैसागुनि सिगांनो रिलिज जागोन बायदि मोन्दों आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबावदो आरोना ओमफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना बयबोथ' सिनायखायो मिथिखायो बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय जोंहा बिनानाव दैमु आरोना लोगोफोर दैमु कमेडियान नोंथांमोना दिन्थिबाय आरोना नैबे ओमफ्राय लोगो आरोना ओइ नै बिग्राय जोंहा ओमफ्राय शुटिं सोलिगासिनो आरोना ओमफ्राय दा नै नोंथांमोना नायदो मालाय बिग्राया रेडि जाबाय आरोना एबारना बिग्रायनि फाला नालाय ओमफ्राय नैबे मिटिंनि थाखायबो एसे रेडि जानानै दङ माने बिसोर सानैखौ मिटिं खुंनाय आरोना बे दानि शुटआ आरोना लोगोफोर बोसोराव खनसे खुदुमखौ मालाय One, two, three, 1, 2, go. Paromasun kitselege homla ajaye rajengper. Bosorau khonse khudumko malai ba ajaye. Paromasun kitselege homla ajaye rajengper. Bosorau khonse khudumko malai ba ajaye.
शुटिंआथ' जोब्बाय लोगोफोर शुटिं जोबनाय लोगो लोगोनै बयबो माने जोंहा दैमु कमेडियान आगैजों फट' लादों आरोना लोगोफोर ओरैबायदि ज' जाजाय ओमफ्राय नै जोंहा मनालिसा आगैखौबो ग्रोब लोगो मोनबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां माने केमेरायाव जा नुयो बिनिफ्राय साबसिन मोजांसिन नुयो आरोना खिन्थु सेरेरेसो आरोना लोगोफोर रियेलाव ओरैबायदि मोजां आरोना दा बुंसै ओमफ्राय बयबो फट' लानायाव मुखुब आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखादों नै बेनि उनाव बे गथ' गथाय सिख्ला बिमा गासिबो माने फट' लालागासिनो ओमफ्राय दा नै जोंहा फंबाय बिग्राय आरो आगै दैमु मोनाबो थांफिननो रेडि जाबाय आरोना लोगोफोर नै बाइकआव गाखोबाय थांनो रेडि जादों आरोना बिसोरो माने शुटिं जोबहांहांआव जोंहा आगै मनालिसाया सफैदों थ' बेहा नै फट' लानायनिफ्रायनो ओंखारनो हायासै आरोना लोगोफोर माने दाबो लाखाङानो आरोना लागासिनो दङ आंबो फिसाजो फिसालाखौ माने फट' लाहोखांबाय लोगोफोर ओमफ्राय फारसेथिं आंबो रेडि जानानै दङ आरोना फट' लानो थाखाय माने दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोननायनि खोथा नालाय लोगोफोर ओमफ्राय नायदो नै बिथांजोआबो माने रेडि जाबाय आरोना ओमफ्राय मालाय बिउटिफुल आरो जोंफोरा बुरैबाय बोरै समायबावनो नङा होमब्ला अब्लाबो माने मेम'रि हिसाबै थाथोंसै होननानै आङो बिनानाव मनालिसाजों लोगो मोननाय हिसाबै फट' लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहाबो माने थांफिननांगौनि खोथा थ' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना बाय बाय बयनिसिमबो।